हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय गासैखौबो फिन खेबसेबाव डिजिटल आपडेट यूट्यूब चेनेलावहाय दा नोंथांमोननि थाखाय लोगोफोर IDBI बेंकनिफ्राय गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दै लोगोफोर बे लेटेस्ट आपडेट नोंथांमोननि थाखाय दा बिदिखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नटिफिकेशन बेल आइकनखौबो अलाव होनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननिसिम भिडिअआ सिगांग्रो मोनहैनाय बायदि दा लोगोफोर जोंहा IDBI होननानै बुङोब्ला नोंथांमोना मिन्थिखायो IDBI बेंक बिनि सर्ट फर्मआहाय नोंथांमोना दा गिबियावनो आङो नोंथांमोननो मालानिफ्राय एप्लाइ जाया माला लास्ट डेट बेखौहाय खिन्थाहरनो सानग्रोदों लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायना लाग्रोबानो जाबाय लोगोफोर दै दा जोंहा अनलाइन एप्लाइ डेटआहाय 8 मेनिफ्रायनो स्टार्ट जादों दै लोगोफोर नोंथांमोननि अनलाइन एप्लाइआहाय 8 मेआवनो दा नोंथांमोना बारा गोबाव सम गैला लोगोफोर नै 20 मे सानथाम सानब्रै नोंथांमोनाहाय बेनि गेजेरावहाय एप्लाइ खालामना लादो जायफ्रा इन्टारेस्टेड आं बिनि क्राइटेरिया एलिजिबिलिटि गासै एडुकेसन क्वालिफिकेसनखौहाय खिन्थाहरगोन लोगोफोर बे एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना बेवहाय फैबानो जाबाय लोगोफोर बे लिंकआवहाय आं भिडिअ डिसक्रिपसनाव बे लिंकखौहाय नोंथांमोननो होना दोनखागोन लोगोफोर दा IDBI निफ्राय जोंहा मानि होनदों जुनियर एसिस्टेन्ट मेनेजार जाम ग्रेड अ नि दै लोगोफोर बे पस्टआहाय दा नोंथांमोननि बे एलिजिबिलिटि क्राइटेरिया नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नै बेवहाय 676 टा पोस्ट दं दै लोगोफोर 676 टा पोस्ट दं बेवहाय टटेल नोंथांमोना नायदो नै आनरिजार्भआव बेसेबां दङ 271 बेनिफ्राय SC 140 ST 74 OBC 124 बेनिफ्राय EWS 67 बेबायदिनो जोंहा दंबावो माखासे दा नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दै लोगोफोर दानिया नै बेहाय नै मा होनदों बिथांमोनाहाय माखासे नोंथांमोननि एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौहाय बिथांमोनाहाय बेवहाय होदों एज लिमिटआहाय नोंथांमोना 20 इयार्स जाथारनांगोन लोगोफोर 18 इयार्सआहाय बेहाय एलिजिबल जानाय नङा दै लोगोफोर 20 इयार्स जाथारनांगोन मिनिमाम नोंथांमोना 20 इयार्स जाबासो जागोन बेनिफ्राय नोंथांमोना 25 इयार्ससिम नोंथांमोना एलिजिबल जागोन दै लोगोफोर बेनिफ्राय एडुकेसनेल क्वालिफिकेसन एनि डिग्री ग्रेजुवेट पास जागोन एनि स्ट्रिम नोंथांमोना 60% मार्क्स थानाय जानांगोन जेनेरेलफोरनाहाय बेनिफ्राय EWS and OBC बिथांमोननि 55% मार्क्स SC ST PWD केन्डिडेट्सफोरनाबो 55% मार्क्स मोनबानो नोंथांमोना एलिजिबल जागोन दै लोगोफोर बे पस्टनि थाखाय दा बेखौहाय नोंथांमोना मिन्थिबाय लोगोफोर दानिया फैदो जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय दा स्ट्राक्चार अफ अनलाइन टेस्ट विल बी एस आन्डार होनदों बेवहाय दा नोंथांमोननि साबजेक्टआहाय मानिफ्राय फैगोन लोगोफोर नै बेवहाय रोखा दंखायो लजिकेल रिजनिं डाटा एनालाइसिस एन्ड इन्टारप्रिटेसन बेनिफ्राय 60 मार्क्सनि फैगोन लोगोफोर ओमफ्राय टाइमिंआहाय 40 मिनिट्स इंलिश लेंगुवेजनिफ्राय 40 मार्क्सनि फैगोन 20 मिनिट्स टाइम मोनगोन क्वान्टिटिभ एप्टिट्युडनिफ्राय 40 मार्क्सनि फैगोन 35 टाइम मोनगोन नोंथांमोना जेनेरेल इक'नमि बेंकिं एवारनेस कम्पिउटार आइटिनिफ्राय बेवहाय 60 मार्क्सनि फैगोन लोगोफोर 25 मिनिट्स नोंथांमोना टाइमिं मोनगोन बेवहाय अनलाइन टेस्ट जानो हागौ दै लोगोफोर बेवहाय होखादों बिथांमोनहाय ओमफ्राय इंलिश एन्ड हिन्दी नोंथांमोना लिरनो हागोन लोगोफोर बेवहाय बेनिफ्राय जोंहा एज एलिजिबल दंखायो गासै जब्सनि पस्टआवनो नोंथांमोना बेखौहाय मिन्थिखायो सोरनिहा बेसेबां एलिजिबिलिटि नोंथांमोना एज एलिजिबल मोनगोन बेखौहाय नोंथांमोना नायना लादो दै लोगोफोर बेखौहाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय दा जोंहा बेवहाय हाउ टु एप्लाइ होनोब्ला लोगोफोर नोंथांमोनहा अनलाइन फिस दं लोगोफोर अनलाइन पेमेन्ट दाननांगोन 250 थाखा SC ST PWD केन्डिडेट्सफोरा बिनिफ्राय 1050 थाखा नोंथांमोना 1050 थाखा नोंथांमोना एप्लिकेसन फिस दाननांगोन आदार्स केन्डिडेट्सफोराहाय दा बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर दानिया लोगोफोर नोंथांमोननि एग्जाम सिटि सेन्टाराहाय माहाय जागोन लोगोफोर नोंथांमोना गावबा गाव स्टेटनिखौ स्टेट वाइज नायना लाबानो जाबाय दै लोगोफोर नै आसाम स्टेटनिखौ नायदो नोंथांमोना नै मायाव जागोन लोगोफोर आसाम स्टेटनियाहाय डिब्रुगड़ गुवाहाटी जरहाट सिलचर तेजपुर बेयावहाय जागोननो बिनिफ्राय झारखन्ड बेयावहाय जागोननो नोंथांमोननियाहाय झारखन्डआ आलदा मोनसे स्टेटसो लोगोफोर बे नङा दा नोंथांमोननिहाय आसाम स्टेटनिया डिब्रुगड़ गुवाहाटी जरहाट सिलचर तेजपुर बे होनाय सेन्टारावहाय नोंथांमोननि एग्जाम सेन्टाराहाय गोलैगोन लोगोफोर नोंथांमोना बेवहाय एग्जाम हैनांगोन दै लोगोफोर जेब्ला नोंथांमोना एग्जाम होनायनि सम सफैयो अब्ला नोंथांमोना बे स्टेटआवहाय नोंथांमोना आसाम स्टेटनियाहाय बे सेन्टारावहाय नोंथांमोना एग्जाम हैनांसिगोन दा बेनो आरोखि लोगोफोर नोंथांनि थाखाय आं बेखौनो लेटेस्ट आपडेट्स लाबोनाय जाबाय लोगोफोर दिनैहाय दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो गासैनोबो शेयार खालामना होलायदो जाहाथे बयबो मिन्थियो आरो बारा गोबाव सम गैला जोंहा सानब्रै सानबाल'सै नोंथांमोना जाहाथे
जायफ्रा इन्टारेस्टेड नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हायो डिसक्रिपसनाव दं लिंकआहाय नोंथांमोना बेवहाय थांनानै डाइरेक्ट एप्लाइ खालामना लाबानो जाबाय लोगोफोर माखासे इनस्ट्राक्शनसफोर इनफरमेसन गाइडलाइन्सफोरखौहाय नोंथांमोना एसे फरायना नायदो आङो बेनि PDF फाइलखौबो नोंथांमोननो डिसक्रिपसन बक्सआवनो फिन खालामना होना दोनगोन लोगोफोर नोंथांमोना जेबो टेनसन खालामनांगौ गोनांथि गैया नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनांगौ जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो आरो जोबथारनायाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनानै गालांलायबानो जाबाय दे लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार